666 खोनासंदो जायफ्रा खोनायाखै खोनासंनायफ्रा मिन्थिखायो खोनायिफ्रा मोजां बुजिफ्रा खोनासंनानै माइक्र'चिप 600 टी जोङो उन्दैनिफ्राय खोनाबोदों जोंनि सिगांनिफ्राय दङ बाइबेलाव लिरदों बे 600 टीया रेडि जाबाय जायहा थाम-थिम खालामदों बिथांनि नामखौ खोनासंनानै ला गुगोलाव नाय दाहाय नाय गाबोन नाय बिथांनि मुङा डक्टर कार्ल CARL कार्ल W. Sanders SANDERS डक्टर कार्ल W. Sanders बिथाङा बेबादि डिजाइनिंआव एक्सपार्ट जानायखाय गुबुन साइन्टिस्टफोर 100 जनसो टीम बिसा दंमोन आरो बे मानसिया बेखौ बानायदों $1.3 मिलियन फान्ड बाहायनानै बेखौ बानायदों बियो थाम-थिम जाबाय डेनमार्कआ अलरेडि पास खालामबाय लाजोबनांगौ होननानै मानोना बाइबेलाव लिरखादों फरायनो हागोन सोरबा फरायदों माइक्र'फन लाना फरायसाय एसे हेल्प खालाम जागोन आंनि थाखाय नुजा होजानाय नायद' नुजा होजानाय 13 बालाबनि 16, 17 आरो 18 सिरि 13 अध्यायनि 16, 17, 18 पद मोनथाम सिरिल' दे फरायदों chapter 13 verses 16, 17 and 18 आङो फरायनि जिसुनि आरो बियो बयखौबो उन्दैफोरखौबो गेदेरफोरखौबो गोनां गिदिरफोरखौबो हावरियाफोरखौबो गहोजानायफोरखौबो लेंफोरखौबो गाव गावनि आगदा आखायाव नङाब्ला गाव गावनि खाफालाव हांखो बुहोयो हांखो बुजानाय बे जाबाय जुनारनि मुं नङाब्ला बिनि मुंनि सावथुमनाय गोनांखौ नागारनानै रावबो बिनो नङाब्ला फाननो हायै बायदि बेयावनो आखलखौ नांगौ बुद्धिमाना जुनारनि सानथुमनायखौ सानथों मानोना बियो सासे मानसिनि सानथुमनाय आरो बिनि सानथुमनाया 666 नाम्बार खाफालाव बुनाय नङा आखायाव बुनाय नङा मोदोमाव बुनाय नङा नाथाय बियो इमप्लान्ट खालामनाय माइक्र'चिप as big as the grain माइरंजों समान फिसा बेखौ बेबायदि लिरदों 0.075 millimeter in diameter 0.075 millimeter in diameter एसेबां फिसा बेयाव मोनसे लिथियाम बेटारिबो दङ आरो बे बेटारि गोनां बे माइक्र'चिप बेवहाय बेसेबां कम्पनेन्टफ्रा बेवहाय स्टोर जागोन मिथिगौ ना 250 सानदे बेसेबां जायो 250 एसेबां कम्पनेन्ट्सआ बेवहाय स्टोर जागोन मेडिकेल रेकर्ड थागोन क्रिमिनेल रेकर्ड थागोन दङब्ला बेयाव आधार नम्बर थागोन बेयावनो थाजोबगोन बेंकनि गासै रेकर्ड डाटाफ्रा थाजोबगोन गासैबो क्रेडिट कार्ड बेयाव थागोन ड्राइभिं लाइसेन्स थागोन गारिनि रेजिस्ट्रेसन बेयाव थागोन गासै डकुमेन्टारि स्टोर जानाया बेवहायनो जागोन आरो बेखौ खाफालाव इमप्लान्ट खालामगोन बिगुर सिङाव आरो नङाब्ला आगदा बेखौ इमप्लान्ट खालामगोन इनसार्ट खालामगोन आरो बेखौ होनो थाखाय बे एन्टाइक्राइस्टआ गिजानि बेरेखा जिउआ थाम-थिम खालामखाबाय सेमोनामान हायोब्ला देग्लायबो नाजागोन खालामासै नाजागोन जाय लानांगौ बियो गासैखौ बुंदों बाइबेलाव दासो फरायदों जोङो गासैबो रोंनाय रोङै गेदेर उन्दै गासैबो लाजोबनांगौ
बाइबेल लिरनाय बादिब्ला आरो होजोबगोन मानो होगोन बेखौलाय गावनि मानसि खालामनोसै सैताना जिसुखौ आनजाद लानाय समाव बुंदोंमोन गावखौ दिन्थिलायनानै बुंदोंमोन नों आंखौ खुलुमला होनदों आरो if you worship me just once खनसे आंखौ खुलुमब्ला आं नोंनिफ्राय गासै नुनाय मानि दंनाय मानिखौ नोंनो होजोबगोन होनदों आरो बुंनायनि माने दं सैताना क्लेम खालामदों सैताना गावखौ वर्शिप खालामनायखौ लुबैदों गावखौ खुलुमनायखौ लुबैदों गिर्जाया गावखौ खुलुमा गोथारफ्रा गावखौ खुलुमा माब्लाबाबो खुलुमनो नाङा जोङो नबेखादेसा राजानि समाव दानियेला खुलुमाखै साद्राक मेसाक आबेदनेग'आ खुलुमाखै संसारनिफ्राय खुलुमजोबदों जों खुलुमनाय नङा बे सैतानखौ बेनि जिउखौ बेनिखायनो जों बेखौ हेंथा होग्रा आरो बे जोंखौ आनजाद लाग्रा बेनिखायनो सिल बुनोसै मोनसे मोनसे सिल बुनोसै बियो खाफालाव बुनोसै आखाइयाव बुनोसै बियो माबादि माइक्र'चिप होनानै आरो बेखौ लायाब्ला बायनाय फाननाय गैया नोङो 1-1.5 लाख थाखा मोननो हागौ सेलारिया बेखौ लाबोजोबबाय लानानै मावनानै जानो ना लानाबानो सोनानै थानो बाइबेलाव लिरनाय बादिब्ला बियो एन्टिक्राइस्टआ जेब्ला गावखौ श' अफ खालामगोन दिन्थिगोन नुजागोन आबुङै अब्लासो जानांगौ नाथाय दिनैनो बेखौ सिल होग्रोनो नागिरदों मानसिनि खाफाल आरो आखाइयाव बेखौ इनसार्ट खालामनो नागिरदों गावखौ खुलुमजानो लुबैदों मा जागोन बेखौ लाब्ला जेदिनखालि हमनानै ला गामि गामि बेबादि मोनसे अफिस बानायफैबाय मोनसे बुथ बानायफैबाय सेटआप खालामफैबाय आरो ना सेन्टार बेवहाय माखासे मानसिफोर फैगोन न'खर न'खर लिंहरनो हागौ आरो बे समाव बुंगोन ओरैबायदि प्रग्राम जादों होननानैहाय बे समावहाय खाफालाव लानानै थांबायब्ला 10टायाव फैदोंमोन रंजा बाजा फोरबोनि मानसि हिसाबै नाथाय 11टायाव बेखौ लानानै न'आव थांफिनबायब्ला खावसे मेसिन जानानै थांबाय बियो खावसे कम्पिउटार जानानै थांबाय बियो खावसेया मानसि जाबाय मानसियैनो दङ आरो खावसेया मानसियैनो दङ खावसेया कम्पिउटार जाबाय नोंहा जेबो प्राइभेसिबो गैला लानाय मानसिया सैतानखौ रायनोबो मोनला I cast you out होननो हाला नोङो Demon, evil spirit, I cast you out in the name of Jesus होनब्लानो भुतफ्रा खारखायो जिसुनि मुङाव ओंखारलां नोंखौ आं दानो कमेन्ट होदों बिथोन होदों ओंखारलाङो जिसुनि मुंखौ लानानै नाथाय बे समाव हाला आं लाबायब्ला आं हाला परिबर्तन जानो हाला बोखारनानै गारजाला बियो आखाइनिफ्राय बिनिफ्राय आरो मोनसे बिपदआव खैदिन थांनानै थानायावनो बेखौ लाबायब्ला अब्ला बेयाव जे बेटारि दङ बेथ' चार्ज जानांगौ ना बिनि चार्जारा मबाइल चार्जार नङा नोंनि देहानि बिदुंजोंनो मानसिनि बे टेम्पारेचार बडि टेम्पारेचारजोंनो बियो चार्ज जाबाय थागोन बेटारिया चार्ज जाबाय थागोन हारसिङैनो बेबायदि फांसन जागोन बाइबेलावसो लिरदों आंनिफ्राय बुङाखै आं आरो बे डक्टर सेन्डार्सआ बियो जिसुखौ सिनाया बानायखांबाय बियो थोनजानाय बादि आरो बियो सानसेखालि सासे मेडिकेल डक्टरनाव थांना सोंहैदों आच्छा बेबायदि माइक्र'चिप बेबायदि दङ लिथियाम बेटारिबो दङ बेवहाय बे बोरैबा लिक जायोब्ला बोरैबा बार्स्ट जायोब्ला बेरफ्रुयोब्ला लिक जायोब्ला बे मानसिहा मा जागोन फरायसाय नोंसोर फराय 10 बालाबनि 2 सिरिखौ फराय नुजाना जानाय 10 बालाब चैप्टार 16 verse 2 बे खोथाखौनो बै मेडिकेल डक्टरा बुंदों डक्टर सेन्डार्सआ सोंफैनायाव डक्टर सेन्डार्सखौ बै मेडिकेल डक्टरा बुंदों गावथ' मेडिकेल डक्टर नङा बियो साइन्टिस्ट डिजाइनिं एक्सपार्टसो बियो
आरो सिगांनि आरफआ थांनानै गावनि घुरिखौ हायाव लुबाय आरो जुनारनि हांखो बुजानाय गोनां मानसिफोर आरो बिनि मुर्तिखौ खुलुमग्राफोरनि सायाव गाज्रि आरो साहोग्रा गाराय जाबाय। गाज्रि बेसेबां गाज्रि बेवहाय एलाबरेट खालामाखै। ओरैबायदि गाज्रि गिदिर थिफुखानाय गाज्रि जाबाय मोदोमनि मोनसे जायगायावहाय बिनि थाखाय डक्टर गैला बेखौ फाहामनोबो हाला मा जागोन गिथाव बाथाव जागोन। सैताननो बेखौनो नांगौ। दिनै जोंनि मण्डलिनि सोद्रोमाफ्रा ख्रिस्ट'खौ मोननायफ्रा जिहेतु बेखौ खुलुमनाय नङा नालाय बेनिखायनो गावनो मोनसे जोलैखौ जेनेरेट खालामनो बियो गोसो जादों। साइन्सनि गेजेरजों जेनेरेट खालामनो गोसो जादों। गावखौ खुलुमग्रा हानजा दिनै लुखांदों आरो गावनो कनभार्ट खालामगासिनो दं दिनैहाय। एसे उनाव रायज्लायनो हानाय ला दिनैहाय आं बेखौ स्पष्ट बुंखायो दिनैहाय। गुगोलाव गोबां मानसिफ्रा देग्लाय जयन जानो हागौ। जों मिथिया सोर जोंनि न'खरनि जाथि खुरमाफोरनिफ्राय आनजादाव गोग्लैनो हागौ। बेनिखायनो जोंनि टपिकआ जाबाय वाट्स एन्ड प्रे। सिरिमानानै था आरो आरज खालामफ्लाय। मा बिथिंनिफ्राय बबे बिथिंनिफ्राय फैगोन जोङो फात्ता मोननाय नङा सिरिमानानै थायाब्ला। मानोना जोंनो दिनै गोबां मोनदेनायखौ जोङो हास्थायो। आङो सिगांनि सेमिनार प्रग्रामफ्राव बुंनानै थांखाबाय रावनिफ्रायबो जेबो दालोबै बे मुगायावहाय रावनिफ्रायबो थाइसेबो जेबो दालोबै मावनानै जा गाव खस्थ' खालामनानै जा नङाब्ला देग्लायनिफ्राय मासाव 1 लाखसो खामायनायनि बोलो नांनाय नङा। देग्लायनिफ्राय खामासिनिफ्राय बेबादिबो स्कप दङ। Satan has already arranged this. सैताना बेखौ दिनै बानायखाबाय। फर्म मोनसेल' फिलआप खालामनांगौ। गोबाङा मिथिबायगोन मा जागोन सिगिनायनि खोथा नङा। Is what going to happen is coming to every family, to every young man, every young lady. जों साफ्रोमनिसिमबो बे फैगासिनो दङ खाथियाव फैबाय आरो मोनसे समाव जों बेबायदि गसंनानैबो बेबायदि प्रिचिं होनायनि स्कपबो मोननाय नङा। मानोना हेंथा होग्राफोर नैबे एन्टाइ ख्राइस्टनि जिउआ नुजागासिनो दंखायो सिं सिं बियो सेहेरा ओंखाराखै। शिलं बादियाव मोनसे हानजाखौल' बुंनोसै आं अल्ड टेस्टामेन्टआ आउटडेटेड जाबाय होननानै बुंबाय। निउ टेस्टामेन्टआव थांनानै थानायफोरनिल'मोन बे जोब्बाय। दिनै जोंनि थाखाय बाइबेला गोदान जानांगौ। आउटडेटेड जाबाय गोदान लिरफिनबाय दिनैहाय गावनि कनभिनियेन्ट बादि गावनि सुबिदा बादि गाव हामजानाय बादि बाइबेलखौ लिरस्लायबाय आरो बेखौ लानानै गाव गोसो जानाय बादि मावबाय। गोबाङा बेबायदि टेम्पटेसनाव गोग्लैबाय। फेल अवे फ्रम जीजास जों गौराङाव खोनाखादों गौरांनि मानसिफोर दंब्ला जाय मानसिया सैतान फुजिग्रा शिलंनि मोनसे गिर्जायाव बियो लिडार कमिटिनि लिडार। ओमफ्राय बियो जेब्ला बाइबेलखौ नायो बिनि बाइबेलाव जेबो लिरनाय गैया जाहैदों आरो बिनि बाइबेलावहाय बेबायदि नायब्ला जोंनो दंना नै लिरनाय दंना बेनि बेबायदि राइटिं बेबायदि लेटारा गैयानो मोनसेबो। Whenever he looks at the Bible to read फरायनो जेब्ला बियो बाइबेलखौ खेवो आखर मोनसेबो गैया। बिनि मगनाव गासैबो व्हाइट पेपारानो लांदां जाहैबाय आरो ओमफ्राय बे जिसु मुंखौ मख'नो हाला एसेबां गोरों गोरा जाबाय गिर्जा दैदेनग्रा लिडार जाबाय बियो जिसुनि मुंखौ मख'नो हाला because he became a Satan worshipper, Satanist. सैतान खुलुमग्रा जाबाय बियो आरो बेबायदि हानजा बांलांगासिनो दं बांबोगासिनो दं फैगासिनो दं आरो दिनै जायफ्रा बे बांसिन मोननायखौ मावनो नाङा जोंनि मानगोनां बिसोर साबा दहाय बुंदोंमोन जों माबायदि मावख्रुबनांगौ जोंनि फरायनाय जोंनि मावनानै दांनानै बेबायदि जिबनखौ खांनांगौ बिनि थाखाय बुंलांदों। ओरैनो बांसिन जों खामायनो लुबैयोब्ला आनजादाव गोग्लैगोन। फर्मल' फिलआप खालामनांगौ बेसेबां थाखा नांगौ मान्थलि होगोन
नोंसोरो बेखौल' माव जइन जाखांनायनि उनाव गावखौ विथड्र खालामनो हाया जागोन मोनसे प्रग्राम जायोब्ला बेबादि जुदि प्रग्रामावहाय गावखौ गथायना लाफ्लाङोब्ला फैफिननो हानाय नङा दा बेबादि दिनैहाय जोंनि मोखाङाव दंफैयो बेनिखायनो वाच एन्ड प्रे सिरि मोननानै आरज खालामफ्लाय होननानै बुंदों मानोना निउ वर्ल्ड अर्डार फैगासिनो दङ बेबादिखौ सैताना हामजाला बेयो जोब्बाय होननानै बुंनोसै बे उनावहाय बे जोब्बाय नाथाय जों जेसेबां थागोन जों लांजायागौ माने रेपचार जायागौ माने जोङो जुजिगोन जोंहा पावार दङ एक्टियार दङ जेब्ला जों लांजाबाय गेजा गैला अब्ला बियो मावसिगोन बे गोसो जानायखौ मावसिगोन बे समाव मा जागोन मैया जों फरायखाबाय आं बेखौ रिपिट खालामनाय नंला समाबो गोबां जाबाय दानिया मोनसे खाम खबराव दै जायखि जाया नैबे रेपचारखौ जों मिस खालामनो नाङा we must not we will not and we cannot miss this trip to heaven बे ट्रिपखौ सोरगोआव थांनायनि मोनसे रेपचारनि दिन दोनदों बे दिनखौ जों माब्लाबाबो खोमाना लानो आरो जों बेखौ मिस खालामनो नाङा खालामबायब्ला गिथावथाव जागोन थांनानै थानाया आरो देहानि खस्थ' मोननायजोंहाय गिभ आप खालामनो हागौ जिसुखौहाय हे बाद होदो मा जायो जाथोंसै उदैयाव ओंखाम गैयाब्ला मालायनि मुङा दालुबै होननायखौबो मानिनो गोसो जायाना जायखि जाया मा जायो जाथोंसैहाय मालायनिखौबो नोङो लादेरनो गोसो जायो जानानै होनो गोसो जायो बे समाव मा जागोन आइखां बायखां जाब्ला फोरबोनिफ्राय गोजान जानायानो फैखागोन 7 बोसोरनि सिगां बे जाग्रोगोन 7 बोसोर महाक्लेशनि सिगां बे जाग्रोगोन जों खस्थ' मोनो नाङा आफाया जोंनि थाखाय थामदिम खालामखाबाय